खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। आसाम सरकारनि माखासे बिबानगिरिनि थाखाय जाख्ल'नायानो जादों रां खामायनायनि गोरलै राहा। बे खेबाव धेमाजियाव सरकारि मावख'आव रांनि लालायलायनायनि जाथाय जादों। सासे सुबुंनिफ्राय रां लाबाय थानाय समावनो एन्टि कारापसन बिफानजों हमजादों। सासे बिबानगिरि हिरेन सेटिया मुंनि सासे सुबुंनिफ्राय 10,000 रां लादोंमोन। भास्कर सांमाइ मुंनि सासे बिबानगिरिया भास्कर सांमाइया धेमाजि सार्कल अफिसनि मण्डल एन्टि कारापसन बिफाना रां लाबाय थानायावनो हमदों। नेक्स्ट, आसामाव दासान्दि मिया मिउजियामखौ लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो दं। आसाम सरकारनि केबिनेटआ गुवाहाटीनि कलाक्षेत्रीय मिया मिउजियामखौ फसंनो थाखाय गनायथि होनो थांनायाव आसामाव बेखौ लानानै दान्थे बिदान्थे जानाय नुनो मोन्दों। बे समावनो क'क्राझार जिल्लानि सालाकाटि बाजाराव हिन्दु जागरण मन्च आसाम क'क्राझार जिल्ला कमिटिया गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि दिन्थिफुङो। आसाम सरकारा मिया मिउजियामखौ लानानै उल्था बिबुंथि होनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला कमिटि हिन्दु जागरण मन्चनि दैदेनगिरिफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार फेस्टुन लानानै गोख्रों सोमावसारनाय दिन्थिफुङो। खौरांगिरिनि सिगाङाव हिन्दु जागरण मन्च नर्थइस्टनि इनचार्ज जगेश शास्त्रीया बुङो दि सरकारा लानाय थिरांथाखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। दिनैनि थाखाय भिडिअ एसेनोसै। जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम। नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो।